हानाय नङा आब' हानाय नङा हागोन दे एसे एसे बुंदो जोंना बेसादानो जों गुबुननिफ्रायसो लाना फैबोयो ना मालाय दानो जागोन दे नोंसोरना फैथारो जाथारा आब' होबोथारनाय हाथारनाय नङा आं जोंहा हुया खामला मावना गामसा गांसेनि दामा मा दाम? जोंनिया 150 थाखा 150 थाखा खम गैया नामा? खमा जों ओरैबायदि होनो हाया माने जों आखाइजों दायो बेयो न'आव दानाय ना नोंसोरनि उइभिं सेन्टाराव दानाय? जोंनि बेखौ न'आवनो दादों उइभिं सेन्टारनिया दा गैथ'आ जों फानहरजोब्बाय गुबुनाव फानहरजोब्बाय खोनानो मोनदों नोंसोरा मोनसे उइभिं सेन्टार दङ थुनलाइ उइभिं सेन्टार होननाय बे उइभिं सेन्टाराव नोंसोर मा मा दायो? जोङो गामसा दायो बिहु फालिखौ जों जानोबा दासो आराम्भ खालामदों दख'ना दायो आरो जों खासि हाथाय उलनि जि दायो आरो जिखिनि हिफोरखौ गामसा दख'ना बेफोरखौ दायो बेफोरखौ बहरनाय जायो बबेयाव फाननाय जायो? जों दा गोदान नालाय फानथ'नाय जायाखै जों दा बर्तमान गांसे गांनै मोनो बेखौ मानसिफोरा नांथारगौ जानायाव जों फानहरनो गोनां जायो हागोन दे आगै थाइबा थाखासो जाथारो 10 थाखासो आंबाय साहा लोंना थानि ओंखाम जाथाराखै बैसागु मेथाइ बे जाबाय राङाफालि गामियाव थानाय थुनलाइ उइभिं सेन्टारनि आइजोफोर बिसोरनि उइभिं सेन्टाराव गासै 86 जन सोद्रोमा दङ दिनै बेहाय दिल्लीनिफ्राय मानसि फैगोन बेनिखायनो बिथांमोना बेहाय ज' जादों गासैबो आइजोफोरा फैदों सफैथ'वाखै खोनानो मोनदों जे दिल्लीनिफ्राय जाय भिजिटर फैगोन बिथांमोना सफैगोन मोनाबिलिनि 5 बाजियाव আপোনালোকে যে উইভিং সেন্টার খুলিছে এই উইভিং সেন্টারত আপোনালোকে কি কি বনায়? গামোচা দখনা আৰু আৰণাই কেমান বছৰ হ'ল উইভিং সেন্টাৰ? 1 বছৰ হ'ল আজি কোনোবা আহিব নেকি ইয়াত? আহিব বুলি শুনিছো ডাঙৰ অফিচাৰ হ'ব কিহৰ কাৰণে আহিব? উইভিং চাব আহিব ন गामसा दानायाव खैदिन नांगोन नोंसोरनो? गामसा दानायाव जों सानसेयावनो हायो सानसेयाव गांनैयानो हायो सानसेयाव दाग्रा मानसि दोङो ना नों गावनो दायो? दाग्रा मानसिखौ लाखिनाय जायो आरो बिसोर जुदि उसुबिदायाव फैनो हायाबा जों हारसिङै दानाय जायो आरो बिथिं सासे नुबोदो जोंनिया बिथाङाबो थुनलाइ मिउचुवेल बेनिफिट ट्रास्टनि सोद्रोमा दिपाली बर' आच्छा बायदेव नोंथाङा बुंनाय बेयाव जि नोंसोरो जमा जानानै उइभिं सेन्टार खुलिबाय बे उइभिं सेन्टाराव गोबां लाब जायो नामा? गोबां जायो माने जोंहा दा गोदान नालाय एसेबां लाबा थाया आरो ओरैबाय बांलाखौ हानाय जायो माने जोंनिया गांसेयाव मबा 30 थाखा मबा 20 थाखा ओरै थायो आरो दा गोदान नालाय गोदान खुन्दुंफोरखौ बारा बायनाय जाया खम बायनाय जायो बिनि थाखाय बारा लाब थाया मायबाफोर सानदों नामा उनाव जेन दा नोंसोरनियाव बेसेबां तातखाल दोङो? जोंनियाव दा 7 खन दोङो उनाव मायबाफोर सानदों नामा बुरजा तातखाल माने हानायखौ सेस्था खालामगासिनो दङ आरो जों बुरजाखौ खालामनो थाखाय सरकारनिफ्राय मायबाफोर मोनदों नामा रांफोर? मोनदों एसे मोनदों बेसेसो? सरकारनिफ्राय मा मोनदों सरकारनिफ्राय मोनदाखाय जिबिएमनिफ्रायसो बायमान मोनदों होननानै जिपिएम सरकारनिफ्राय मोनाखै जिथु लकेल एमएलए अशोक शर्मा बिथांखौ लोगो हमनाय जादों नामा बे उइभिं सेन्टारनि थाखाय माबाफोर फान्ड होनांगोन होननानै? जों हमनाय जादों नाथाय बिथांनाव बिनाय जायाखै थेवबो बिथाङा जोंनि उइभिंखौ नुनानै एसे माना गोसोआव आग्रह फैदों आरो बिनिफ्राय बिथाङाबो मोनसे मायबाफोर होगोन होननानै मोनसे गोसोआव थि खालामदोंमोन। फैखांबाय नामा बिथाङा बेहाय उइभिं सेन्टाराव? उद्घाटन खालामनोथ' फैखांबाय।
आरो बिथाङा जोंखौ नलबारि कुथारबारियाव जोंखौ ट्रेनिं सेन्टाराव लेंहरबाय हिसाबनि थाखाय आरो जोंखौ ट्रेनिं लाबाय सानबानि थाखाय उनाव जानुवारिनि 27 खालि जोंनो बिथां अशोक शर्माया मोनसे हेन्दलुम जेनेबा मिसिं दानो हानाय बेखौ जोंनो गंसे बिथाङा होदों। साबायखर थाबाय बेबायदिनो नोंथांमोना ज' जानानै मोनसे जुदि मोजां लामाजों आगबारिलाङो अब्ला नोंथांमोननि उइभिं सेन्टारा मोजां जागोन। बे जाबाय राङाफालि उइभिं सेन्टारनि सोद्रोमाफोर